मैयाथ' मोजाङै साक्सेस जायासै लाइभ होनाया नेट दानबाय थानानै जाखांनानै फैलायबाय आरोना लोगोफोर लाइभआव दसे लाइभआव फैनानै उन्दुनोसै मोजां जाखांबाय नेट पेकआ दिनै बुरजा दंथारोलै गोबाव होनो हागोन एसे गरम कारेन्टआ डिस्टार्ब होलायगोन दानो खननै जाखाबाय थांलाय फैलाय फैलायथो थांबायबो नै बुंनाय लोगो लोगो ओरैबायदि अखा जेरखा कारेन्टआ रावबो मानसि मोजां दंखाया खोमालै बिदि कारेन्ट दानबाय थानायखाय कारेन्टजोंनो गेलेयोसो खोमा बिसोरो बावनालाय हरफिनसैलाय 5 मिनिटसोनि उनाव हरफिनगोन ओमफ्राय गोलोमजोब्बाय थाम्फैसो बाबथाबजोबसैलाय नै टर्स लाइटजों जाय जाय लाइभआव दङ कमेन्ट हरदो लोगोफोर एसे रायलायदिनि नै फैलायबाय आं ओंखारना 5 मिनिटसोनि उनावनो फैफिनबावगोन बिराद थांफिनबावगोन होननानै फैलायबाय दा ओरैबायदि अखा जेरखा डिपार्टमेन्टआ बिलाथ' मैयाबो खमाया बारायसो कारेन्ट गैयाबाबो आयुष मगर हाय दादा हेलौ आयुष मगर मगर थेतला नेपालिसोमोन नामाथाय आयुष मगर का देखी होला ओ माटी हेरेको मैले माटी
मलाई नेपाली भाषा सिकाउनु ल। आयुष मगर खबर खस्थ' हो आयुष मगर। है फनसो फैलायबाय। कांटू दिखाया भाई। हाँ हाँ कल इसी जगह पे ही मैंने लाइव दिया। आज भी सेम जगह में लाइव दिया। है फोन आया था रे। गरम मोनबाय गरम गरम बहुत गरम जाबाय। बावलालाय कारेन्टआ थांसैलाय। थाथारोबा 10 मिनिट थागोन बे कारेन्टआ ओमफ्राय बाथाय गैलालाय।
माथो रावबो कमेन्टबो लिरना हरालै लोगोफोर दे कमेन्ट लिरना हर दे कमेन्ट लिरबासो रायलायनो मोजां मोनो रायलायनो बाबायलै माथो रावबो कमेन्ट हरैखाय खाथिथाराव जिरायहां सानसुमा बसुमतारी नाइस ब्र थेंक इउ सानसुमा सानसुमा बसुमतारी ओंखाम जाखांबाय नामा गरमलै न' सिङाव हाबनोनो हाया ओंखायनो लाइभ फैलायबाय दसे बार जाथ'दों बाहेरायाव माथो बारानो गैया ओमफ्राय जाखांबाय आदसा थिगैनो दं दे थाब थाब जानांगौलै बांद्राय लेट खालामनानै जाबा माबायोसो एसे मा होनो देहाफ्रा दुरबल जानो नागिरो सानाव सानसे खामानि मावलाबायनोसै मेंनाय मानाय ओंखायनो थाब थाब जानांगौ मोनानि ओंखामखौ सानफ्रावनो नों थाब जायाबाबो माबा माबि जालु जाला खालामनो हायो बयबो कमेन्ट हरलायलायबासो इन्टारेस्ट मोनोलै लाइभआव फैनो रावाबो ओंखारो नङाबा मा रायलायनो मा मानो जायो मा होनदों गोदान नामा दासो नुदों आं नोंखौ गोदान माने मा होनबावनो आङो आं बोसोरनैयानो जाखाबाय इउटुब चेनेल खुलिनाया ओमफ्राय माने ओरैनो टाइम मोनबा माब्लाबा हगारलाबाय थानाय जायो आं ओरैनो साइड साइड लांफानो होननानै खुलिदों आरो आं बे इउटुब चेनेलखौ मेन टारगेट गैया इउटुबजों लासैनो बोरैबा उनफ्राव साक्सेस जाहैगोन नामा होननानैसो ओरैनो साइडआव लांफाबाय थानाय आरोना गोदानथ' होनजाला आंना चेनेला गोबावानोसै बोसोरनैयानो जाबाय
साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय पार्टनार चेनेलखौ आरो हायोबा लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामलाबायना हो बर'जों बर' नोंनाबो दङ नामा नोंना चेनेल दङबा कमेन्टआव लिरना हर आंनाव चेनेलखौ लिंकखौ जायो लाफानांगौ बिदिनो आदसा नङा माथो ब्रा बिदिनो साइडआव लाफाबाय थानांगौ जाबा जाबाय जायाबा था होननाय आरोना बेयो एक्सुवेलि आं बेखौ मेन टारगेट लाखायाखै नालाय खिन्थु आं इउटुबखौ जुदि मेन टारगेट लानानै बानायोबा मथा मथि जासिगौमोन जानाया ओरैनोसो टाइम पास होननानै ट्राइ खालामनायदों आरो बयबो माथो हगारलाबायो जाहा थाहाखौनो ओंखायनो आंबो मालायफ्राबो बयबो बिदि जानला मोनलाखौनो हगारोबालाय आंबो ओरैनो हगार नायलांबाय थानोलै मा जायो जाहैथों होननानै मोजां भिडिअ हगारबाबो माथो किसुमाना जि लेथ्रा लेथ्रा कमेन्ट हरलाबायो माने गाव गावहा न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रावबो गैयैफोरबादि किसुमान मानसिफ्रा कमेन्ट हरनायफ्रानो लाजाया मा गोसोजों बिदि हरोथाय लेथ्रा लेथ्रा बाजै लाबाय नामा बाजैया दङलै गोबावसै बाजै लानाया सानै दङ फिसाजो सासे 13 बोसोर सासे 8 बोसोर सानै दं सानैयानो फिसाजोआ क्लास 7 आव गिदिरा ओमफ्राय उन्दैया 2 आव आदाया मा गामिनि आङो आंना न'आ बान्दुगुरि होनो आंनि गामिनि नामखौ ओमफ्राय आंनि न'आ जाहैबाय एकदमबारे माबा बावखुंग्रि हाजो फेस्टिभेल जाग्राखौ मिथिखायो दा बे हाजो खाथि जायो आंना माने बावखुंग्रि हाजो गुदियाव मोनहैजोबला आंना नैबे नेपाल बस्ति नांजाबबाय आरो न'आ नोंहालाय अबेनि बबे डिस्ट्रिक्टनि चिरां क'क्राझार बाक्सा उदालगुरि
आं चिरांनि खुंग्रिं होननायनि खुंग्रिंआथ' गोजान जाथारोलैना एकदमबारे हाग्रा साइडसो खोनायो खुंग्रिंखौथ'। थांफेराखै आङो खोनाबायल' खुंग्रिं। रिजार्भ साइडथिं होननानै बुंनाय खोनादां खुंग्रिंखौ, खिन्थु आं थांफेराखै आरोना। ओइ थाम्फै दंलै बिरादनो। आंना न'आव रावबो गैयालै। औ जोंना हादानावसो आदसा हादान साइडआवसो ना? थिगैनो दं दे। जोंना न'आव फेमिलिया साब्रै फेमिलि। जों बोराय बुरि ओमफ्राय फिसाजो सानै साब्रै आंना। ओमफ्राय दस्रा बिदा फंबायफ्रा आलदा आलदा जाजोब्बाय। बिमा बिफाफ्राबो आलदा आलदा जाजोब्बाय आरोना आंहा हारसिं सिंगेल एकदमबारे साइडआव जाबाय। बावखुंग्रि हाजो फेस्टिभेलाव बैसागुआव फैफेरबाय नामा मालाबा? बिराद मानसि जायो आथिं गानो जायगाखौ मोनलायलाया। संक्रान्ति खालि फैनांगौ फैयोबा ओरैबादि एम्फौ बायदि मानसि जायो बावखुंग्रि हाजो मेलायाव। गिलु बालु मानसि आथिं गानो जायगाखौ मोना हाजो गाखोनाया होंगो दोंगो गावजों गाव। दाबादिबाबो गारि गाबलागासिनो नै टाउन साइडनि मानसिफ्रा बावखुंग्रि हाजोआव बेरायफैनाया। बाइक सानायाथ' अवान गियार टु गियार उनसै साब्रुंबाय थानोसै। गामिनि मानसिखौसो जानाय लोंनाय सुगिया बुगिया खोनासंनो सुखुवा खुवा खालामफैयो। थांबाय थायो आंबो आदसा। दा लेथ्रा खालामबायलै मानसिफ्रा बांद्राय थिग नंला। थाङो बावनो सोरबा सोरबा जाला लोंला दाखोर मेथाइ पेकेट माबा माबि पेकेट बथल बुफायलाबायना गारबोयो। बिराद लेथ्रा खालामफैयो मानसिफ्रा फैनानै। रावबो जेबो बुंला नालाय गामिनि मानसिफ्राबो। दा मोनसे वाटारफल गोदान बानायदों बेरायफैयोबा। बावखुंग्रि हाजोथिं थांनाङा बियो। बावखुंग्रि हाजो गावस्रालांनाय मेन लामा गावस्रानायनि राइट साइड सिद्दा खोला लामाजों एकदमबारे थांबाय थानानै हाजो दरसे बारबानो बे हाजो दरसे बारनाय लोगो लोगो मोनो आरो बे वाटारफलखौ। बावखुंग्रियाव ओरै बेरायफैयोबा बेयाव ओरै बेरायहैनो हागोन नोंसोरो। गोदानसो बारा गोबाव जायाखै आंबो दाबो बे वाटारफल पार्किं बानायनाय समाव थाङाखै दाबो खिन्थु सिगाङाव थांखांबाय आङो आगोलाव जोंनाथ' खाथिखा नालाय बेरायलाहाबाय थाखायोमोन आं ओमफ्राय नै
देग्लायनिफ्रायसो माने जायगाखौ साफा खालामनानै माबा खालामबाय आरोना बेरायफैयोबा नोंसोरबो हाबफैनो हागोन। खहारि हाजो बारलांनांगौ आरो लामाया हाजो सा सा थांदो हाजो जोबथाहैबाथाय मोनबायबो लेफ्ट साइडजों जरना मोनसे मोनबायबो बे जरनायावनो बेनार होनानै दोनदों होनदों दाखालै सासे लोगोआबो आं थाङाखै आंनाव सोंहरलाबायदोंमोन सोरबा सोरबा ओमफ्राय आन्दायदों आरो आंना जायगाखौ ओमफ्राय दाख्लै दिटेल्स सोंलाजोब्बाय आङो दा मोनथिबाय आरो आं थांखांखाबाय बे जायगायाव आगोलाव मोननै दङ ओमफ्राय वाटारफला बे मोनसे जायगायावनो गाहायाव मोनसे ओमफ्राय ससे गाखोनानै गोजौआव मोनसे गोजौआव साबसिन बावखुंग्रियाव फैयोबा आरामसे बेरायलांनो हागोन नोंसोरो खोलानि थांनाय हाजो बारलांनाय दाउखिबारि थांनाय लामाजोंल' सिद्दा थांबाय थानांगौ हाजो गाखोनानै बारनानै दलहा ओंखारख्लायनानै हाजो जोबबाथाय गामि मोनबाय बे गामि मोनजेननाय गुदियावनोखा जरनाया गय बागान दङ सेराव ओमफ्राय गार'फोरनि गय बागान गय बागान गुदि सेरावनो जरनायाबो आङो रबिबारावसो टारगेट लादोंमोन बेरायहैनो ओरैनो दुगैद्लाहैनो जोंनाथ' खाथि थांब्रबबानो जायो गोसोबायदि बाइकफोरजों साइकेलफोरजों थांब्रबबानो जायो र' एबार थां माने थांबा बेरायहैगोन आं बेरायफै खिन्थु बे बोथोरा नै बांद्राय लेट फैयोबा दैया राननोसै ना फिसा जागोन दैया दा एसे दैया दंथ'यो मोजां गरमानो हामनो हायालै न' सिङाव फांखाबाबो फांखायानो बारानो गुदुंसो जाजोबखायो थाम्फै अरजोब्बाय आथिं आंनाव दांदुफुर हाजोआवलाय बेरायहैखांबाय सानसुमा दांदुफुर हाजो थिखिनियाव अन्थाइ गोदोनि अन्थाइ गुफुर होननाय अन्थाइ दं मोनसे खिन्थु दा सोमजोब्बाय आरोना बे अन्थाइआ गोदो गुफुरथारमोन नामा बावबो बिराद मोजां खिन्थु बेरायहैनो थिखिनियाव थांथारोबा माने फ्लाइटआव गाखोनाय बादि मोनलायलायो गाहायाव नाहरोबा गोजौनिफ्राय गाहायाव नाहरोबा फ्लाइटआव गाखोनानै नाहरनाय बायदि नुयो थांफेराखैबा थांना बेरायहैनो नाय बावबो बिराद मोजां मोनसे मन्दिर दङ बार खोलो खोलो बिराद मोजां मोनखायो जायगायाव सहैबा आरो जायगाखौ नायनोबा बे आंनि चेनेलाव लिंकआव हाबनानै नायबानो जाबाय थांफेराखैबा आरो जायगाखौ आं देखायदों दाखालि भिडिअ बानायनानै
थांखांबाय खनसे ना? बिसि गोबावसै नोंलाय थांनायालाय? आंथ' कन्टिनिउ बोसोरथाम ना बोसोरब्रै जाबायानोदां थांबाय थायो। फेमिलि थांलाय लोगोफोरजों थांलाय। बड'लेण्ड पेराग्लायदिं ना बेनिफ्रायनो खालामो ओमफ्राय बे सेरावनो दङ फिल्ड मोनसे। आरो मोनसे वाटारफल दंबावो बेरायहैनो हागोन नोंसोरो थांफेराखैबा बे दांदुफुर हाजोआवनो होनजायो बेबो। माबा जायगानि नामा मा होनो माबा जलनाग्रा जलनाग्रा 2022आव थांदों आदसा थिगैनो दं 22, 23, 24 दुइ बोसोर सिगां। जलनाग्रा होननाय मोनसे जायगा दङ बे दांदुफुर हाजो अन्थाइ गुफुरनि खोला साइदआव आरोना। एकदम मेन लामा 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 थांबाय थानांगौ धिर बिल थांनाय लामाजों। धिर बिल मोनैनि सिगां मोनसे हाजो मोनो मेन लामा सेरावनो आरो बे हाजो सेराव मोनसे दङ माबा मा होनो जलनाग्रा होनो जायगानि नामखौ ओमफ्राय बाहाय गोदोनि मानिबा मानिबा मोदायफोरनि अन्थाइाव माबा माबि दानलाबायनाय आखिलाबायनाय बिराद माबा माबि दं आरोना। ओमफ्राय बे सेरजोंनो थांनानै मोनसे जरना मोनो बे जरनायावबो बिराद मोजां आरोना वाटारफल दङ। दुगैग्रा बिराद मानसिफोर थाङो बाव आं खनसे थांखांबाय। बेनाबो मोजांथार जायगाया खिन्थु गोजौआव गाखोलांथारबासो एसे मोजां मोनहैयो आरो। आं बावबो थांखांबाय। आरो बिथिंजायनो मोनसे दंबावो बे साइडआवनो थाङै थाङै थांथारोबा माबा मोनहैबावो मोनसे वाटारफल दंबावो बाहायबो हाव हाव होननाय। हाव हावा नैबे सिगाङाव मोनग्रोरो आरो बे जलनागारनिफ्राय। बेहायबो मोजां खिन्थु जों खनसे थांबा माने जायगाया मेथाइ जानाय माबा जानाय लेथ्रा जाजोब्बायमोन लोंनाय बथल बुफायला बुफायलि ओमफ्राय दैयाबो माने लेथ्रामोन आरो बिफां बिलाइ सेवनाय मानायमोन बे जों थांबा जरना एसे खोमसिमोन आं बे समाव दा माबायदि जाखोथाय आं मोनथिला आं बोसोरनै ना बेसिबांबा जाबाय बे थांनाया। मानसिफोर थाङो बिरादनो दुगैनो गरम नालाय दैयाबो जि गोथौ गोथौ दङ जायगा जायगा मानसि थोरोबलायनाय दं गोथौ गोथौ गोजौआवबो गुवार गुवारबो दङ। थाङाखैबा थांनानै बेरायहैनो हागोन मोनसे जाहैबाय हाव हाव वाटारफल ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जलनाग्रा हाव हावखौ मोनग्रो आरोना ओमफ्राय बिनि उनाव ससे थांथारनानै जलनाग्राखौ मोनहैयो। जलनाग्रायाव थाङोबा गोदोनि राजाफोरनि दुगैग्रा फुख्रि बादि मोनसे मोनो माने अन्थाइ सायाव आरो बे बुस्थुआ अन्थाइ गिदिर सायावनो फुख्रि बादि दाननानै दोननाय हाखर सायाव गाखोनानै नायनो हायो ओमफ्राय बिफां लाइफां बिलाइ सेवनाय दैया लेथ्रा जानानै थायो आरोना साफा खालामग्रा गैला नालाय जायगायालाय मोजां। मोदायफोरनि आगान माबा माबि गराइ आगान माबा मैदेर आगान माबा माबि दंलाबायलै अन्थाइयाव
गेजेर खन्द'आव ओमफ्राय बे जायगायाव हाबहोआखैमोन, माना खालामदोंमोन फरेस्ट दिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जायगा लेथ्रा खालामनायखाय। दाबा हगारफिनखो ना माखोथाय। बाव बेरायहैयोबा आराम गुदियावनो दुगैनो हाबाय आरोना, वाटारफलबो दंखायो नालाय। अन्थाइनि माबा हारमुनियामबो दङ बाहाय, बे जलनाग्रायाव गोदोनि। माने अन्थाइखौनो हारमुनियाम दाननाय आरो। बहुद फिसा फिसौ माबा माबि दङलै अन्थाइयाव दाननानै दोननाय। माबा मैदेर सुन्दाय ना मा बेबो दङ अन्थायावनो। थाङाखैबा थांनानै बेरायहैनानै नायनो हागोन आरो ना नोंसोरो। खिन्थु बाव थाङोबा गामिनि सोरखौबा सासे मानसि लानानै थाङोबा माबायो आरो खोन्थागोन बिसोरो, नङाबा आन्दायहैजोबगोन नुवा नुवा बुस्थुफोरखौनो। मन्दिरबो दङ मोनसे ओमफ्राय हाजो गोजौआव। हा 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 नुफेराखै बेखौ, आदसा बे धिर बिलाव थांनाय लामाजों मोनगोरलाङो आरोना बे बुस्थु, बे आं होननाय जायगाया। हाव हावखौ सिगां मोनगोरो, ओमफ्राय हाव हावनि उनाव जलनाग्रा, ओमफ्राय आरो बे जलनाग्रानि मेन लामाजों सिदा थांथारोबानो धिरबिल मोनहैबाय ओमफ्राय बेबायदि। खिन्थु बे लामाखौ थाङोबा नोंसोरो डाइरेक्ट नैबे क'क्राझारनिफ्राय खोलाहा औवाबारि होननानै होसोनांगोन आरोना लामाया। ओरै बर' गेन्द्रा बेलगुरि होननाय लामाजों एकदमबारे मेन लामाजों थांथारनांगोन। नाराबारियाव गावस्रागोन, ओमफ्राय टाउननिफ्राय फैयोबा नाराबारि होननायाव गावस्राबाय, लेफ्ट साइडजों दावखोबाय थाबाय। है मा गोबाय थाखो नोंलाय। ओमफ्राय आरो ओरै जोंनि बावखुंग्रिथिं जोंनिथिंजाय फैयोबा बावखुंग्रि हाजोजों हाबाबालासिनो एकदमबारे सिदा जेजोंबो हाबला हाबलि गैया, सिद्दा थांबाय था हाजो दरसे बारथारनानै फरेस्ट अफिस मोनसे मोनगोन, बेनि लेफ्ट साइडजों गावस्रालांबानो जाबाय आरो ओमफ्राय। रावबो कमेन्ट खालामा नामा? खालामो मालाबा मालाबा खालामनायालाय। टाइमा मिलायाना सोरबा सोरबा, सोरबा फरायनाय, सोरबा जानाय, सोरबा खामानि मावनाय। कमेन्ट एसे खम खालामोलै मानसिफ्रा। सिख्लाफोर हिनजावफोरनावबासो बिराद कमेन्टआ सेकेन्डबो फरायलायनो हायि जायो, हौवाफोरनाव कमेन्ट फैया बारा। आरो जों एफाग्राब मानि फेमास नङा नालाय जोङो। जोङो माबासो दैखरनि एम्बु सिथ्र' बादिसो नालाय जोङो। नंखायनो जोंफोरनाव कमेन्टआ खम फैयो आरोना। मालाबा मालाबा फैयो फैनाया। जेब्ला कमेन्ट जेव जेव फैहाङो होमबा मा जायो, नेटपेकआ जोबना होयो, एखमबा नै लाइटआ खोमसि जालाबायनानै होना होयो, बिदि जाबाय थायो।
बे मानसिफोर कमेन्ट हरफुनाय समाव बेदि नेट गैया माबा नेट पेक जोबनाय माबा लाइट बन्द' जाब्रबाय थाबा मानसिफ्रा मोजां मोनाना। खनब्रै खनबासो आंनाव बिदि जाबाय थाबाय फैफुनाय समाव दाख्लै सिगाङाव। ओमफ्राय एसे खम खम फैयो दा। मैयाबोथ' नेटआनो कानेक्सन जाया मा जाखो 11 मिनिट ना बेसेबांबा फैलायबाय थांलायबाय फैलायबाय थांलायबाय कारेन्टआ नेटआनो ओमफ्राय डिसकानेक्ट जाबाय थाबाय। खननै होदोंमोन आङो मैयानो गैया। थारमाने आंना लाइभ फैनाय खार'ना ओरैबायदि जेनेबा आङो नेटखौथ' आं बांद्राय बाहायनाय जायाना दखानफ्राव थाङोबा आं दखाननि नेटखौनो इउस खालामो नेट पेकआ आंना ओरैनो थायो। ओंखायनो ओइ नेट पेकखौ फोजोबखानांगौलै होननानैसो लाइभआव फैयो आं बांसिन। पार दे 2 GB थायो आंना नेटपेकआ 2 GB आव मथा मथि 300 200 फ्राय 450 500 मेक्सिमाम 500सिम थाङो। आंना इउस खालामनाया 2 GB आव बाखिनिखौ मा खालामनो नायबा फोजोबनो हाया ओंखायनो लाइभ फैबाय थायो आं। ओमफ्राय एखमबा बे बाहेरायाव खामानि मावला हैयोबा आंनि मबाइलनि निजा नेटजोंनो मावनांबाथाय नेट पेक थायैया बिदि जानोसै आरो ओमफ्राय। आयौ गरम जाबायलै बिरादनो। बिदि बुंनांगौ जाहैबाय। माबे? नेटआ माबा थांबाय 50% थांबाय नेटआ र' हरगासिनो। बिरफुं अफिसियेल हेल' बिरफुं। थांबाय? फार्स्ट टाइम आंनि ब्लग स' ना मा जाखो बेलाय? एबार नेटआ मबाइल गंनै बाहायनाय जासिगोन सासे हिन्जावआबो नेट सालायसिगोन। नेट पेक गैयिनि आंनिखौ हटस्पटजों हरना हरबाय आं। फार्स्ट टाइम नोंनि भिडिअ' आदसा दे सेयार खालामना हो बिरफुं। साबस्क्राइब खालामना हो बर'जों बर'। गावजों गाव टाइम पास खालामलायनांगौलै बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय नेटआ ओरैनो नोङो नायबानो नेटआलाय थांखायो जोबखायो। ओंखायनो नेट पेकखौ मानो ओरैनो लस खालामनो लागाव चेनेल खुलिलाबायनानै हगारलाबाय जानाय मोसानाय माबा माबि एक्टिं कमेडियान खालामलाबायना हगारलाबाय चेनेलफोर गैयाबा चेनेल खुलिनानै आंनाथ' बिदिसो टारगेटआ। नेट लस जानायजों लोगोसे नोंहाबो माबा मोनसे बेनिफिट जायो नामा उनाव बेखौ साननानैसो।
दाना मानसिफ्रा इउटुबखौ बारा नायलालै फेसबुकावसो बयबो फेसबुकनि फाग्ला फाग्लि जाजोबथारबाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गथ' गथाय गरम मोनजोब्बाय जालालै लोगोफोर थाम्फै अरजोब्बाय माथो दोनथ'नांसिगोनसो थोसो थाम्फै अरबाय आथिङाव दोनथ'लायसैलै लोगोफोर दे गाज्रि दा मोनसै बाय गुड नाइट दे लोगोफोर दोनथ'बाय मालाबा लोगो मोनलायगोन